बिमाफोर गासैनिसिमबो अननाय आरो सिबिनायखौ बावहरबाय आं नै दा बे भिडिअखौ लाबोलायबाय आसा खालामो भिडिअखौ जोबजासिम नायगोन होननानै आरो सासे बिमा आरो फिसाजोनि अनलायनाया माबायदि बेखौबो एसे नायलांदो बेबायदि एसेबां अनसुलि फिसाजोखौ गारनानै माबायदि खारनानै थाहैनो हादों रसमा ब्रह्मआ सासे बिमाया गावनि फिसाखौ बेबायदि गारना थांनाया गोरलै नङा मानोना सासे बिमाया सासे गथ' जोनोम होनो एसेबां खस्थ' 9 माह उदैयाव लाखिनानै जोनोम होयो आरो जोनोम होनाया थैनायजों समान सासे गथ'खौ जोनोम होनाया गोरलै नङा मानोना गथ'खौ एरैबायदि खस्थ'जों एरैबायदि खस्थ' सहायनानै सासे बिमाया गथ'खौ जोनोम होयो बेबायदि गथ'खौ आरो देरखाहोनानै बेबायदि गारना थांनानै बहाबा थाहैनाया साननो गोनां बाथ्रा नङा होमबा लोगोफोर दा बायदियाव बेबायदि गथ'खौ गारना थाहैनो हादों मारै थाहैदों मानि थाखाय बेबायदि थाहैदों दिनैबो फैया गाबोनबो फैया एसेबां दिन गावनि फिसाजोखौ गारनानै बा गावनि हौवाखौ गारनानै बहा दंहैयो न'हा जनाय हरनांगौ बा न'आव खबर हरनांगौ रावबो बिमाफ्रा गावनि फिसाखौ गारनानै बेबायदि थांनो नाङाथों आंनि बायदिब्ला बिमाया जेरैबायदि गावनि फिसाखौ अनो रावबो बेबायदि अननो हाया गावनि फिसाया दा देरहांबोदों फिसाखौ फरायहोनाय फिसाखौ नायनाय बा गासै बिमानि गाहाय दायित्वआनो जायो बिमानि बेनिखायनो फिसाखौ गारनानै बेबायदि थांनो नाङामोन आंनि बायदिब्ला आरो एसे अनसुलि बिमा फिसा गोरोबलायनानै रिल्स बानायनाय भिडिअ बानायनाय आरो बायदिसिना मोसानाय रोजाबनाय फारसेथिंबो बिमा बायदिनो आखा फाखा मोसानो गोरों फिसाजो अनसुलि फिसाजो बेबायदि फिसाजोखौ गारनानै बोरै थाहैनो हादों रसमा ब्रह्मआ नों जेरावखि थाया मानो गावनि फिसाजोखौ खबर लानांगौ बा गावनि फिसाखौ खबर लाहरनांगौ आंनि बायदिब्ला फिसाखौ खोन्थाहरनांगौ फिसायाबोथ' दुखु जादों जानो हागौ जानाय लोंनाय उन्दुनाय गावनि बिमाजों गावनि बिमानि गोरबोआव हाबनानै उन्दुनाय बेबायदि फिसाखौ गारना थाहैनाया माबायदि हादों फिसायाबो हरसान गाबदों जानो हागौ मानोना गावनि बिमाखौ फिसाया बिफानिख्रुइ गावनि बिमाखौसो बांसिन नायगिरो गासैबो फिसाफ्रा गावनि बिमाजोंसो बांसिन थायो बेनिखायनो बिमा मानसिया एसेबां बेबायदि फिसाफोरखौ गारनानै थांनाङा आंनि बायदिब्ला बेखायनो जेरावखि थाया गावनि फिसाखौ खबर हरनांगौ बा फैफिननांगौ बेबायदि गारना थांनाया एसे दुखु जादों इमान अनसुलि फिसाजोखौ बेबायदि गारनानै थाहैनो हादों दासिमबो खबर मोनथ'वाखै बहा दंहैयो खबर हरनांगौ आरो फैफिननांगौ